खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आङो नैबे रेस्टुरेन्टनिफ्रायसो बरायदों आं दा बर्थमान दङ मोनसे रेस्टुरेन्ट बेनो जादों ब्रादारहुड रेस्टुरेन्ट अफ धालिगाव बे गोदानै बेखेवजानाय जादों ओपन स्पेस गोनां एयार कन्डिशन रुम गोनां बिराद स्पेशल रुम बेखौ आं नोंथांमोनजों दिनै शेयार खालामगोन बेनिफ्राय आं बेनि जानाय लोंनायखौबो आं दिनै टेस्ट खालामनानै नायगोन नोंथांमोननो खिन्थागोन बेनिफ्राय नोंथांमोना जायफ्रा फैनो गोसो फैनो हागोन बे धालिगावआवनो बेनि लकेसनखौ नांगौब्ला कन्टेक्ट नाम्बार दङ कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन अब्ला जों भिडिअखौ जागायनि नैबे ब्रादारहुड रेस्टुरेन्टनि गेट मोखांनिफ्राय जों हाबलांनानै नायनि माबायदि ओपन स्पेस आरो माबायदि स्पेशल रुम लेट्स गो दा ओपन गेटआ बेखेवबायने दा गोदानै बानायजानाय नैबे ब्रादारहुड रेस्टुरेन्ट धालिगाव एरियानि सुबुंफोर आरो गोजाननि सुबुंफोर जायफ्रा मिथियाखै दासिमाव बेवहाय फैनो हागोन दा डिजाइन बानायगासिनो दं नैबेवहाय बार जानो थाखाय जिरायग्लांनो नैबे एरियायावहाय नै ग्रास गांसोजोंहाय साजायबाय प्लेन जेराव जिरायनानै बार लानो हागोन माने ओपन जायगा ना नै बेबायदि जोंनो ओपन जायगा नांगौ आरो बेजों लोगोसे स्पेशलनि थाखाय नैबे जाहैबाय नै रेस्टुरेन्ट ब्रादारहुड रेस्टुरेन्ट जेराव मोनगोन मोनसे रेस्टुरेन्टआव मोजां जानाय जे जिनिसफोरखौ जानानै गोजोनो बेफोरखौ नोंथांमोना मोनगोन फैयोब्ला नैबे पुश खालामदो पुश जोङो हाबबाय सिङाव दिस इज एसि रुम स्पेशल रुम बेनिफ्राय काउन्टाराव दं नै मेनेजार गोजोन्थों ब्रादार गुड इभिनिं ओमफ्राय बर्थमान मा आइटेम मोनजाफैगोन बेयाव फैयोब्ला बेवहाय जोंनावहाय दङ चाइनिज आइटेम इन्डियानाव तन्दुरफोर दङ बाखि चाइनिज बे सुपफोर थागोन रुटि ओमफ्राय मेन कर्स बेफोरबायदि आइटेम दङ जोंनाव ओमफ्राय जोंथ' बर'फ्रा बिराद अमानि आइटेमफोर जानो लुबैयो बेखौ मोनो ना मोना अमानि आइटेम दं चिकेन आइटेम आरो जों बाल्क अर्डार लायो बा पार्टि अर्डार बेफोर थागोन जोंनाव बेवहाय स्विगि जमेट'आवबो कानेक्ट जासिगोन अके दा प्रसेसआव दं आरो बेखौ उनाव आपडेट मोनगोन अके बाखि आरो पार्टिफोरनि थाखाय जोंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन अके दा नोंथांमोना पार्टिनि थाखाय आरो बे सिस्टेमेटिक हम डेलिभारिनि थाखाय जमेट' आरो स्विगि बिथांमोना कलाबरेट खालामसिगोन दा बिथांमोना फुल कम्पिउटाराइज्ड सिस्टेम सालायनानै बे मोनसे स्टान्डार्ड रेस्टुरेन्ट जायखौ बुंदों ब्रादारहुड रेस्टुरेन्ट बे बेखेवजाबाय बेनिफ्राय नोंथांमोना नायदो डिजाइनखौ स्टाइलफोरखौ वाव गोजौआवहाय बेबायदि नै दिस इज फुल एयार कन्डिशन रुम आरो बेफोरनो जाहैबाय टेबोला वाव बेबायदि आरो नै ओरैबो दङ फुल माने नै ओरैहाय खथा मोनसे थायो ओरै मोनसे खथा आरो बेबायदि नै ओरैहाय आरो एसे आलदाबाव येस दिस इज ब्रादारहुड एन्ड वेसिन बेनिफ्राय ओरैबायथ' नो एडमिशन माने ओरैहाय किटचेन संनाय खावनाय प्लिज डोन्ट गो इनसाइड नो एडमिशन स' बेनो जाबाय ब्रादारहुड रेस्टुरेन्ट अफ धालिगाव बेयो जोंनि जोंमा ब्रह्म ब्रादारनि दा नोंथांमोना स्पेसियेलि धालिगाव एरियानि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरा बेयाव फैयोब्ला नोंथांमोना मोजां थासारिजों लोगोसे मोजां जानाय लोंनायखौ बेयाव मोनगोन दानिया नोंथांमोना नैबे ब्रादारहुड रेस्टुरेन्टनि नाइट भिउ माने मोनायाव माबायदि नुयो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो मोनायावबो ओरैबायदि मोजां नुयो बिकज मोजां डिजाइन खालामदों बेयाव फैनानै गोजोन फैनांगोन नालाय बे कास्टमारफोरखौ गोजोन होनो थाखाय बिथांमोना खस्थ' खालामनानै बेफोरबायदिखौ बानायदों आरो दा नोंथांमोना नायदो बेक साइडआव बै दंफाङावहाय बेफोरबायदि लाइट रिथिरिथाव जोंलायनाय नै दिस इज ब्रादारहुड रेस्टुरेन्ट बेबायदि आरो बेनिफ्राय ओरै नायदो नै बेवहाय जिरायग्रा बे साथा माबा होलायनाय दङ नै बेबायदि आरो दानि सिङाव हाबनायनि सिगां मोनसे जिनिस बेखौ होनो जाहैबायनो चिकेन तान्दुरि ना मा तान्दुरि चिकेन माने बेफोरबायदि नैबे बक्सआव हांनाय बेखौ तान्दुर ओमफ्राय बे बेयाव बानायजानाय जिनिसा जाहैबाय तान्दुरि नानबो जायो जे बानायबाय बेखौनो तान्दुरि होनबाय अके नै अलमस्ट रेडि बे दाउ मासे आरो बे चिकेन गथा दानिया हाबदिनि नैबे मोनाबिलि समाव समायना जायगायाव येस होमब्ला जोङो नायदिनि अब्ला दा नैबे रेस्टुरेन्टनि जेनुइन फिडबेक जेनुइन रिभिउ खालामसिगोन जोङो नैबे ब्रादार सानैया आरोखि भेरि गुड इटारखा बेबो सासे ब्रादार तेनजिं नार्जारि टेनि वाइन्स राइट ओमफ्राय ब्रादार पुनित दंबावो नै ओरै बेबो मोजाङैनो जासुलाखा खोमा साइसआव मम' लाभार चिकेन मम' नै ओमफ्राय नेक्स्ट बेनि फेभरेट
Drums of Heaven. Heaven. Favorite आंनि एकदमबारे सोरगोनि ड्राम सोरगोनि नाग्रा ना मा होनो वाव बे ओमफ्राय नेक्स्ट आइटेम French fries. फ्रेन्च फ्राइज आलु भाजा आलु भाजा जोंनियावला आलु भाजा जेनेबा फ्रेन्च फ्राइज बेनिफ्राय आंनि फेभरेटना नैबेसो लोगोफोर आंनि फेभरेटना बे जाहैबाय स्वीट कर्नस फ्राइड बे ने स्वीट कर्नस फ्राइड माने जोंनियावला माने जुखाम एवनाय होनदो खिन्थु बे आलदा रोखोम एवनाय स्टाइलाव रेस्टुरेन्ट स्टाइलाव एवनायनि आरोखि होमब्ला सुरु माबायदि मोनदों दे बरिया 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 होनबाय दे जोंनि बर' रावाव जोबथा हैखाबाय बरिया चिकेन मोनबा जाला माला माने टेस्टआ मोजां बानायनो हाया ना बेनो बे गोथाव जागोन औ जानायनि देम लांनाय औ दे ब्रादारहुडनि ड्राम्स अफ हेभेनखौ ड्राम्स अफ हेभेन मिलौहैजोबबाय आयु असाधारन बेनिफ्राय मोनसेबो आंनि फेभरेट आइटेम पर्क ड्राइ फ्राइनो माने अमा गोरानै एवनाय जाहैबाय बेखौ आं जानायसैलै दे आं मेजेमसो जायो दै मेजेम माबायदि बेलाय गोथाव दाने आंनि टाइम आंनि फेभरेट जिनिसखौ आं ट्राइ खालामनोसै नै बेखौहाय अमा फ्राइ बेफोरसो मिलौहैबाय दानिया लोगोफोर मोनसे स्पेशल बुस्थुआ रेडि जाबाय जायखौ बुंदों चिकेन थान्दुरि इज रेडि नाउ दा नोंथांमोना नायदो स' दिस इज चिकेन थान्दुरनिफ्राय आउट जाबाय नै नायदो खम गोथाव जागोन बियो स' लोगोफोर नैबेफोर गासै आइटेम्सफोरखौ खेबसे नायनानै लाबावदो नोंथांमोना बेनो जादों ब्रादारहुड्स रेस्टुरेन्ट अफ धालिगाव चिरां डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेयाव फैनानैबो जाफैनो हागोन भिजिट खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना खाथि खालानि सोरबाफोर जुदि हम डेलिभारि अर्डार खालामनो गोसोब्ला अर्डारबो खालामनो हागोन नैबे स्क्रिनाव होबाय थानाय मबाइल नाम्बाराव स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन बाय बाय सी यू ऑल